Abir Nanghabbai Sonkor mitingga Somai fletarbai Buhum bikaya Pipi oka hanaijang Sude pani banaijang Kauni dekering naya Baisagu Baisagu manlaibai Baisagu Baisagu manlaibai हेलो फ्रेंड्स नोंथांमोननि गेजेराव फिन मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअनि आपडेट लाबोलायबाय। बे मिउजिक भिडिअआनो जादों SINe Productionनि गेजेरजों आरो सोरां बसुमतारिनि प्रडिउस खालामनायनि गेजेरजों फैनाय मोनसे समायना मिउजिक भिडिअ। बे भिडिअनि टाइटेलानो जादों आबिर नांहाब्बाय। बे भिडिअआव फाव खालामदों जौगाफुनाय फावखुंग्रि मनालिसा हाज'वारि। लोगोफोर, मनालिसा आब'आ नोंथांमोन सोरनि फेभरेट एक्ट्रेस कमेन्ट खालामहरदो लोगोफोर। बे भिडिअ डाइरेक्शन आरो कोरियोग्राफ खालामदों मानव लाभलि ब्रह्म। मेकआपखौ होदों कल्पना बसुमतारी आरो मानव लाभलि। लाइटआव दं बिरबल नार्जारि आरो सुशील बसुमतारी। बे मेथाइखौ रोजाबदों लोगोफोर इलिसा बर'। लिरिक्स आरो टुनखौ होदों सोमखोर जोंगोलाल। मिउजिकखौ होदों जास्टिस आरो सिम तिरन। सेरजाखौ दामदों सोमखोर। फ्लुइटखौ होदों सुनील बर'। लोगोफोर, बे भिडिअखौ गोबाङानो नायखांबाय जानांगौ। जायफोर नोंथांमोना दासिमबो नायाखै, आंनि भिडिअनि डिसक्रिप्शनाव लिंकखौ होनानै दोनदों, नोंथांमोना नायहैनो हासिगोन। लोगोसे नोंथांमोनहा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामलांदो।